गसाइगावनि श्रीरामपुराव गिख्रंथाव जाथाय। सोनाब बंग फारसे थांबाय थानाय गंसे ट्राकआव हरखाब अर खामदों। RJ-09G2165 नम्बरनि गंसे ट्राकआ खारबाय थानाय समावनो इन्जिनाव हरखाबै अर खामो। हरखाबै अर खामनाय ट्राकआ खैला लानानै सोनाब बंग फारसे थांबाय थादोंमोन। हरखाबै ट्राकआव अर खामनायजों माहारियारि राजा लामाया अर आरो उखुन्दैजों साग्लोबो। उनाव पुलिस आरो फायार ब्रिगेडनि हानजाया जाथायथिलियाव थांनानै जोंबाय थानाय गारिनि अरखौ खोमोरनो हायो। अरखौ खोमोरनो हायोब्लाबो नाथाय ट्राकनि इन्जिना खहा जायो। Polisi. Publik yang